खुलुमबाय जों मोनसे मेसेज आरोना गाज्रिमोन मोजांमोन खोथाया बेनो माने जों दा दंफैयो जांख्रिथायनि थैसाम 2 शुटिंआव ओमफ्राय जों दा नैबे हाथियारखौ लानानै दङ आरोना ओमफ्राय बारा जानाय नङा बियो 5-6 केजिसो जागोन ओमफ्राय बे हाथियारखौ लानानै जोङो 1 घन्टाबो माने गसंनानै थानो हायाखै आरो थारमाने आथिं रुवायनाय माबा माबि बिराद बिदि जादों थ' आङो माने मोनसेल' खोथा बुंनो सानगोन जोंनि जितु बिसिबां संगठन दं जितु बर' हारिनि थाखाय नांबोनाय थ' बिथांमोना बोसोर बोसोर बेबायदि हाथियारखौ लानानै माने गोजौ गाहाय थाबायनाय बहायबा हाग्रा बंग्रा दैमा दैसा बिसिबां खस्थ' जाबोदों थ' ओंखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायगोन जे जोंनि जितु बिग्रायारि बिथांमोनखौ जाहाथे रेसपेक्ट होयो मानो होननानै बुङोबा जोङो दा ससियेल मिडियायाव जों बहुत नुगासिनो जे जितु एनडिबि बिथांमोन बा संगठननि मानसिफोरखौ माने जों रेसपेक्ट होआ भिडिअफोरखौ नायोबा बायदि रोखोमनि माने बयनिबो साननाया बेलेग बेलेग थेवबो माने माखासे मानसिफ्रा ओरैबायदि कमेन्ट होयो जे बिसोरनि जितु दान होबोनाय बोसोर माने हाग्रायाव नांबोनाय बे खुनु भेलु गैया बेफोरबायदि टाइपनि माने कमेन्टफोरखौ नुनो मोनो आरो स' आं ओंखायनो खावलायगोन जे नोंथांमोना जाहाथे जोंनि जोहोलावफोरनि सायाव बेफोरबायदि कमेन्टखौ दाहो नोंथाङा मा बुंनो सानो फंनैसो बुंदो बेनो आरो जानला मोनला मोनसेया हसिया हिस्ट्रिखौ मोनसेया गारा कमेन्ट होनाया गाज्रि ओमफ्राय ओरैनो एनडिबिया 34 इयार्स नाङाखै माबा मोनसे मोनथायनि थाखायसो नांदोंमोन दा बुंनो थाङोबा जाबायदि जा खारनाव नांदोंमोन बे खारना जाफुङाखै जानांगौ दंमोन माखासे फिसा फिसौ जाबाय बाट दाबो अनेक जाबावनांगौ दं ओंखायनो बिनि सायाव सरकाराबो एसे नोजोर लाखिबा मोजां जागोन आरो जोङो बेखौनो खावलायगोन माने जोंनि भिडिअ बानायनायनि उद्देश्यआ मोनसेल' जाहाथे जोङो जोंनि जितु जोहोलावफोर जोंनि थाखाय जाय बिथांमोना नांबोदों बिथांमोनखौ जाहाथे मोजांबाबो गाज्रिबाबो रेसपेक्ट होयो आरो ससियेल मिडियायाव बेबायदि जोंनि जोहोलावफोरनि सायाव गाज्रि कमेन्ट होलायनायखौ जाहाथे बन्द' खालामो गोजोन्थों